लोगोफोर गुड मर्निं टु यू ऑल लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर थ' नोंथांमोना फार्स्ट अफ अल गुड मर्निं टु यू लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै एसेबा बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर थ' नोंथांमोननि थाखाय ओरैबायदि गरम गरम निउस लाबोदों लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांदो लोगोफोर थ' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आं मानि बागै दिनै माने भिडिअखौ लाबोदों लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांदो आरोना जोबोद गरम गरम लोगोफोर दिनैनि निउसआ थ' बेखायनो नोंथांमोननो माने माखासे बाथ्राफोरखौ खोन्थाहरनो नागिरदों आङो थ' लोगोफोर नोंथांमोना बे सानै हौवा आरो हिन्जावखौ नुखाबाय जानांगौ थाम्बनेलाव थ' बिथांमोना माने इउपिपिएलनि जानानै थाखा रानबायदोंमोन आरोना गामि गामि हाबनानै न' हाबनानै थ' बिथांमोना दायो माने रायजोफोरजों हमजाबाय आरोना दायो माने बिथांमोननि आखायाव फैसा आरो थ' लोगोफोर बे मानसिफ्रा माने हमजानानै दायो फैसाखौ हाग्रायाव गारखोमादोंमोन आरोना दायो माने बिथांमोना रानाखै होनगासिनो आरोना नाथाय बिथांमोना रानदों बैसोर मानसिफ्रा नुखानायखा आरोना रायजोफ्रा गामिनि मानसिफ्रा थ' बिथांमोना दायो माने थगायनो नाजागासिनो आरोना रायजोफोरखौ बोरै थगायनो नंगौना नङा लोगोफोर रायजोफ्रा नुहरनायखायसो बुंदों नंगौना नङा रायजोफ्रा थार बाथ्राखौसो बुंदों बिथांमोना दायो माने फोलानो नाजागासिनो आरोना रायजोफोरखौ थ' रायजोफोरखौ बोरै थगायनो नंगौना नङा लोगोफोर थ' आं जोबोद मोजां मोनदों आरोना बे गामिनि रायजोफोरखौ मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि थाखा फैसा राननोबा बयबो माने गाज्रि माबा हाबो आरोना गामिफ्राव गाज्रि बारहावा हाबो आरोना मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि राननायनि गोदोनिफ्रायनो माबा गैया आरोना एलाउड गैया सिगांनिफ्रायनो एलाउड गैखाया आरोना बिदिया थ' बारहावाखौ गाज्रि खालामबाय आरोना बिथांमोना थाखा फैसा राननानै दायो माने जोबोद दुखु मोनदों आं रागाबो जोंनो ओंखारदों बे मानसिफोरखौ मानो होननानै बुङोबा थाखा फैसा रानलायनाय थाइसे थाइनै थाखानि थाखायनो जोंनि रायजो राजाफोराबो माने जोबोद लब जायो आरोना मानो थ' दुखुनांथाव आरो रागा जोंथाव आरोना थ' थाखा फैसाजों मा बिसोरो थाखा फैसाजों माने बायजोबनो हागोन नामा हाया लोगोफोर थाखा फैसाजों माने सान्थिखौ बायनो हाया थ' बेखायनो आङो दुखु नांनानै दिनै भिडिअखौ बानायनाय जादों आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आंबो मिथिगोन नंगौना नङा लोगोफोर थ' बेखायनो दिनै माने नोंथांमोनखौ खावलायहरो आरोना थ' बेफोरबायदि थाखानि सायाव गोजावनो नाङा आरोना मालायनि गोदै रावाव गोजावनो नाङा थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअआ नोंथांमोनखौ माने एडभाइस हरदों लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि थाखानि सायाव बेफोरबायदि गोजावनो नाङा आरो नोंथांमोना जि गोसो जाय केन्डिडेटखौ नोंथांमोना सायख'दों थ' बेफोरावनो हो नंगौना नङा थ' बेफोरबायदि थाखा जालायनांगौनि 1000-1500 थाखानि थाखाय लब जानानै लाब गैया 500,000नि थाखाय नंगौना नङा थ' नोंथांमोना मा सानो लोगोफोर आंनि बुंनाया गोरोन्थि जाबायबा नोंथांमोना निमाहा हो थ' नोंथांमोना माने रागा जोंनो नाङा नोंथांमोना मा सानदों थ' कमेन्ट खालामनो हर नोंथांमोना गाज्रि मोनदोंबा गाज्रि मोनदों बेफोरबायदि भिडिअ होनाङाबा होनाङा होनहर होमबासो आं मिथिगोन नंगौना नङा थ' आं रागाजों दिनै भिडिअखौ बानायनाय जादों आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि माने थाखा राननाय मानाय बेफोरबायदि जोबोद माने जोंनि ओनसोलाव माने गाज्रि बारहावा लाबोयो आरोना थ' बेखायनो नोंथांमोना माने थाखानि सायाव गोजावनो नाङा आरो नोंथांमोना जि गोसो बेखौनो खालाम नोंथांमोना जा गोसो बेनावनो हो थ' बेनो आरोना भटआथ' जानानै थांबाय थेवबो लोगोफोर नेक्स्ट भटआव नोंथांमोना माने बुजिदो आरोना नोंथांमोना सानै हयै हो नंगौना नङा बेथ' माने एमपिनिसो भट नंगौना नङा थ' बै एमएलएनि भट नंगौना नङा बेफोराव नोंथांमोना बेफोरबायदि खालामोबा गोरोन्थि जागोन आरोना मानो होननानै बुङोबा थाखा फैसाजों मा जानो नंगौना नङा थाखा फैसाखौ बयबो खामायनो हायो राननो हायो नंगौना नङा थ' बेखौसो बुंनो सानदों आरोना आं दिनैनि भिडिअआव थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर थ' गाइस if you like this video make sure to subscribe like share and comment down below and don't forget to subscribe just I'm saying to you all guys that's all guys if you like this video make sure to subscribe and don't forget to subscribe my channel and I have the other channel and if you want to subscribe just subscribe my that channel the name of the channel is Stones Bodo YT Family. That's all guys, thank you so much for watching my videos guys and see you on the next video. Bye bye.